मैया आसाम विधान सभानि जि बाजेट सेसन जागायनाय आरो बेयाव राज्यपालनि भाषणखौ लानानै शिक्षादलनि स्ट्रेंथेन खालामनायनि सायाव बा मोर एम्पावर खालामनायनि सायाव मैयानि बाजेट सेसनाव सावरायनाय जादों। थोंजोङै नायोब्ला भारत उदांस्रिनि उनाव गिबि खेबनि थाखाय गोलाव सम बर' माहारिनि थामोनथा रैखाथि जोंनि आलादा रायजोनि सोमावसारनाय आरो सोमावसारनायनि उनाव बिएसि बिटिसि बिटिआर मोनथाम गोरोबथानि उनाव मैयानि बाजेट सेसना बा दिसपुरनिफ्राय क'क्राझार बिटिआरनि हेडक्वार्टाराव जि सेसन बेयाव खुंफुंबाय बे थारैनो मोनसे सिगनिफिकेन्ट मोनसे माइलस्टोन आरो बे मोनसे हिस्टरिक बे बिथिङाव आसाम सरकारखौ आसामनि गिबि मन्थ्रिखौ आरो आसाम विधान सभानि स्पिकार बिटिआरनि मानगोनां चिफ बिथांमोनखौ जोङो थारैनो बर' हारिनि जानानै धन्यबाद बावनांगोन। आरो बे सावरायनायनि गेजेराव गोबांथार माखासे भिउस अपिनियन्स आरो इनसाइड द हाउस आउटसाइड द हाउस मेडियानि गेजेरजों आरो इनसाइड द हाउस गोबां माखासे डिबेट खोथाफोरा बेयाव हाइलाइट जादों आरो माखासे मेटारा मिक्सड आरो माखासेया जाबाय स्पष्टयै बेयाव ओंखारदों। दा बे बिथिङाव रुलिं आरो अपोजिशननि जिफोर खोथा आरो बाथ्राफोर दङ बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा नायबिजिरदों। जोङो मा पइन्टसा बेयाव हाइलाइट जाखो शिक्षादलनि मेटारखौ लानानै आरो बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ लानानै बेयाव अपोजिशननि माखासे एमएलएफोरा रेज खालामदों जे 100% एकर्ड इमप्लिमेन्टेसन जानांगौ आरो इउपिपिएल दोलोआनो जा बिपिएफ दोलोआनो जा बिथांमोननि एमएलएफोराबो शिक्षादलनि स्ट्रेंथेन खालामनाय आरो एकर्डनि दफा मावफुंनायनि सायाव माखासे खोथाफोरखौ बेयाव हाइलाइट खालामदों। थारैनो बे गासैबो माने ओंथि दङ आरो जोबनायाव गिबि मन्थ्रिया जिखिनि बियो क्लेरिफिकेसन होबाय हाउसनि गेजेराव आरो हाउसनिफ्राय बाहेरायाव फैनानै जे 125 जि एमेन्डमेन्ट बिटिआर गोजोन गोरोबथानि जि मोनसे मुल आत्मा आरो जि आइननि मर्यादानि गेजेरजों बिनि समस्ति बारायनायजों लोगोसे शिक्षादलखौ आप टु डेट लेभेल लांनांगौनि जि मोनसे बेयाव माने जि एजेन्डा हाबनानै दङ बेखौ आसाम सरकारा बा मैयानि हाउसनि गेजेरजों भारत सरकारखौ गोख्रैनो बिनि बिलखौ लाबोनायनि थाखाय नारसिनगोन होननानै गिबि मन्थ्रिया जि खोथा होदों बे थारैनो बाख्नायथाव आरो जोङो धन्यबाद होदों। स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि सायाव गोख्रैनो नैबे बाजेट सेसननि गेजेराव मडेलिटि आरो फर्मुलानि गेजेरजों हाबा मावनाय जागोन होननानै बुंदों। दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद शिक्षादलनि बाहेरनि स्कुल आरो इनसाइड द शिक्षादल बे गासैबो स्कुलफोरखौ रेडि खालामनाय जाबाय। खोब खम समनि गेजेराव जोङो सोलोंथाइ मन्थ्रिनो गथायगोन बे मोनसे बिथिं। गुबुन मोनसेया जाहैबाय जे गामि सोसननायनि बेलायाव जे 100%नि खोथा ओंखारदों बेयावथ' खुनु डिमडआनो गैखाया आरो जिखिनि रेभिनिउ आरो फरेस्ट माने भिलेज दङ बिनि बेलायाव एबभ 50%नि जि मोनसे बेयाव मेजरिटि ट्राइबेल पपुलेसन होननानै दङ बे हिसाबैनो बियो थांगोन। 100%ल' गामिखौ सोसननायनि बाथ्रा गैया, 100%आथ' खुनु डिसपुट गैया, खिन्थु आदार देन डेट 50 एन्ड एबभ 100सिम जिखिनि ओनसोल आरो एरिया बेखौ जोङो सोसननायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो बे बिथिङाव जोङो मेक्सिमाम गामिखौ सोसननायनि गेजेरजों बिटिआरनि जि सिमा बारायनायनि जि पुर्नांग जि लेभेल बेखौ जोङो मावफुंनांगोन। गुबुन फारसेथिं मैयानि बे सिएमनि स्पिचनि गेजेराव गोदानै क'क्राझारनिफ्राय कारिगावसिम 4 लेन इनफ्रास्ट्राक्चार रड डेभेलपमेन्टनि खोथा 500 माने क्र'र पेकेज रड एन्ड इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि खोथा सरलपारानि रड डेभेलपमेन्टनि खोथा आरो माइन्डफुलनेस सिटि जि गेलेफु भुटानाव जि बानायनो थांगासिनो दङ कन्टेम्परारि पेरेल लेभेलाव जौगाहोनायनि जि खोथा बियो डेभेलपमेन्टनि पार्ट आरो बेखौथ' जोंनो नांखागोनखा आरो बे बिथिङाव बिथाङा मख'दों जे उदालगुरियाव मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल गायसननायनि 2027
बेखौ थारैनो जोङो बरायो खारन क'क्राझार मेडिकेल कलेजनि उनाव तामुलपुर मेडिकेल कलेज आरो थार्ड उदालगुरियाव मेडिकेल कलेज आरो बेखौ थांनाय 17 जानुवारियाव जेब्ला बिथाङा जापान आरो करियाव दावबायहैदोंमोन फुंबिलिनि समाव बिथांखौ एकर्डनि सायाव प्रेस खालामनो थाखाय लोगो हमनाय जादोंमोन आरो बे सानाव स्पेशली आङो बिथांखौ रिक्वेस्ट खालामदोंमोन जे हेल्थ केयार फेसिलिटिनि बेलायाव उदालगुरि जिल्लाया बा आनडिभाइडेड दरंनि जि पार्ट माने बेयाव भुटान आरो अरुणाचला जेराव नांजाबनानै दङ बे जथेस्थ' बेकवार्ड जानानै दङ आरो बेखायनो उदालगुरियाव गंसे मेडिकेल कलेज गायसनोबा रायजो राजानि बा जिखिनि जेंना जेंसि दङ देहाखौ लानानै हेल्थखौ लानानै बेयाव जथेस्थ' मदद मोनगोन बेखौ बुंनाय जादोंमोन आरो बिथाङा बेखौ मैया एड्रेसनि गेजेरजों कमिटमेन्ट होदों बे थारैनो बाख्नायथाव बागुरुम्बाखौ 2025नि डिसेम्बराव बेखौ मावफुंनानै बा बेखौ डेमनस्ट्रेसन खालामनायनि गेजेरजों बिनि मर्यादाखौ बांहोनायनि कमिटमेन्टखौ होदों बे गासै बिथिंखौ नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादा मैयानि जिखिनि हिस्टरिक जि बाजेट सेसन आरो बेयाव 6 सिडुलखौ एमफासिस खालामनानै बिटिआर कार्बि आंलं आरो डिमा हासाव जि मोनसे डिसकासन जाबाय आरो बे लेभेलाव खोथाया स्पस्ट दिनैनि 6 सिडुल मोनसे समाव बियो अट'नमास काउन्सिलमोन आरो आल्टिमेट बेखौ जोङो जोबथा थांखिसिम आरो आल्टिमेट बेखौ जोङो जोबथा थांखिसिम जोङो फोजौलांनांगोन बड'फानि जि मोनसे गेरेमसा हारि दानायनि सिमां आरो पलिटिकेल जि सेल्फ डिटारमिनेसन आत्मनियन्त्रणनि जि खोथा आरो सांबिधानिक राजनैतिक मर्यादानि खोथा बेखौ जोङो आल्टिमेट पर्यायसिम लांनांगोन दा बे वान स्टेप दिनै बेयो आवगायबाय थारैनो मिजिंथिदों जे गोबाङा जिखिनि इन्टेलेक्सुयेल दङ एकाडेमिशियानफोर दङ जिखिनि पलिटिकेलि कनसियास सुबुंफोर दङ आरो जातीयताबादनि आधाराव सोमावसारनायनि गेजेरजों थांनाय 40-45 बोसोराव जायफोरा दिनैबो गोथाङै दङ बिथांमोना मैयानि बाजेट सेसननि गेजेरजों 6 सिडुलनि सायाव बर' हारिनि आत्मनियन्त्रणखौ लानानै बड'फानि जि मोनसे सिमां आरो सान्थौखौ लानानै जि सोमावसारनायनि जि धारा बे धारानि गेजेरजों दासिम जिखिनि मोनबाय आरो सरकारा बेखौ स्ट्रेंथेन खालामनायनि थाखाय जिखिनि कमिटमेन्ट होदों बेखौ जोङो मोनफुंनांगोन आरो माखासे खोथाया बास्तब आरो माखासे खोथाया अबास्तबबो दङ दा बेखायनो बास्तबमुखि प्रेक्टिकेल जिखिनि बेयाव इमप्लिकेसन दङ बे प्रेक्टिकेल इमप्लिकेसनखौ लानानैसो जों आवगायलांनांगोन सरसायाव गोबां खोथा फैगोन गोबाङा गोबां रेज खालामगोन गोबां इस्युफोर खालामगोन दा जोंनि थांखिया जादों 100% एकर्डआ इमप्लिमेन्ट जानांगौ आरो जोंनि एनडिबि बिथांमोननि जिखिनि जेंना जेंसि बियो जोबजोबनांगौ आरो बेखायनो जोङो हाबाखौ मावबाय थादों दिनैनि बे थासारियाव आङो सरकारखौ फिन धन्यबाद होदों गिबि मन्थ्रिखौ धन्यबाद होदों आरो बिटिआर चिफ बिथांखौ धन्यबाद होदों नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि जातीयताबादि जि सिन्ता सान्थौ जातीय सत्ता आरो हारि दानायनि जिखिनि जोंहा एजेन्डा दङ अबजेक्टिभ दङ जोङो जोंनि मथे इन्डिपेन्डेन्टलि जों हाबा मावलांगोन सरकारा सरकारनि हाबा मावगोन दोलोआ राजनैतिक हान्जाया हान्जानि हाबा मावगोन खिन्थु दुलाराय बर' फरायसा आफादा आनकमप्रमाइजिं भाबै जातीयताबाद जातीयनि सत्ता हारिनि थामोन्था रैखाथिखौ लानानै जों हाबा मावलांगोन आरो बे बेलायाव मालाबा जों सरकारजों सावरायगोन मालाबा जों जोंनि बायदि जायाब्ला जों सोमावसारगोन मालाबा जोङो आवाज होगोन मालाबा जोङो नारसिनगोन बेनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबै धारा आरो बिनि केरेक्टार्स आरो बे केरेक्टार्सखौ दोननानै जातीय संगठना जेब्लाबो गावनि ट्रेकआव मजबुतै रोखायै हाबा मावलांगोन गोजोन्थों।